खामा खामाखौ सुना जिजों गेलेबावबाय नों लोखि दे दासान्दि बे जिजोंनो ओमफ्राय ओरै अन थानांगौ र' एसे मिउटआव दोनथ'दों आङो दाना आंना कपिराइट फैगोन नालाय बेजोंनो एसे टाइम पास जायो होनोसै आं सान्ति होनोसै आङो दे गेलेदो मैया एकदम बास्केटनि माखासे जिखौ आटखायनानै दोनदों आङो नङाबा गासिबो बुहोनो दे नायफिनसै सना नायफिनसै मोसानायखौ नायफिनसै फुङावनो दुगैयोलै जोंनि नानिया ना नों दुगैखांबाय ना गावबो आन्दाज दं गरम आरो माइसुंखौ सान्दुङाव थांबाय मादि खर'मानो होननानै न'आव हाबबोयो थिग थाक बिदिनो ओंखारनो बायो आरोना अन खालामना होफिनसै एसे नायथ'थोंसै खुलुमबाय आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फेनखौ बर'बावबाय सय माजियाव फवारनाय महर लानो सोनाबो दा मुगै इनफाइ ब्लगखौ फरायजोबो चेनेलाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबसक्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना सानफ्रामबो बुंबाय थानायखौनो थाबथानो नागिरलायो आरोना माखौबा बुंग्रोनो नागिरलायो खम जारला आंजोंबो ओमफ्राय सनाफोर नै बियो मोनानि 9:30 बाजिनि भिडिअ'मोन आरोना आङो शुट खालामनानै दोनदों नालाय ओंखायनो एसे सोदेरना होबाय आरोना नोंथांमोननि सिगाङावहाय नायदो खेंखायला सियारानो बेसाद टेन्थ' लांबाय गावखौनो जाहोगोन होननानै आङो फुसुनो नागिरबाय ना बिमाखौ नेथाबबाय थानो बियो नोंसो बिदि आंहाबो जानानै लोंनानै खामानि जोबागौ मानि आं बिसिनाव थाहैया आरोना ओमफ्राय जेने थेने खामानिखौ स्रां खालामनानैहाय लांबाय आङो दलदबनो आरोना बेसा नायलाय आयै गोलैनांगौबाथाय गैलाहाय सांग्रे मोद्दा जालायनाय सियाराबो हेन्देल गोनां गैया जोंना आरो ओरै बिजाखौ डिउटि होनायाबो जोबाखै जेने थेन लांनानै फोदा दलदब आरोना दाना एसे बांसिन मोजाङै गेलेयोना मानसिया मेङो ओंखायनो एसे उन्दुनाया साबसिन जाबाय आरोना नङाबा आगोलाव जा सांग्रां उन्दुथारामोन ओमफ्राय फेनखौबो सिउ होबाय नालाय महारानि बायदि गोदो ओमफ्राय आंनि आदारखौथ' मा बुंनो बेनोसै रस दालि बेनिफ्रायहाय ओरै टमेट' बाथोन एग्लिसै बिदिनो गरमफ्रावलाय आरो माथो जाब जुब जानानै थाथ'नोसै आरोना दालि टमेट' बाथोन बास पापर एवबासै थावनि बुस्थुखौ मारगुलि खालामथ'नोसै पापरावथ' बिराद थाव जानाय जायोना ओंखामबो मोनखाबाय न' टेनसन एकदम थाबथां थिबथां आरोना दान्दिसे उनाव गिदिंना नायफिनबाय आं सानदों गावनिखौल' बुग्लुंगोन नामा ना बिदानि हेंगाराव आलायनायफोरखौबो हानहरनानै नायदो हेंगारखौ बेयाव लाबोजोब्बाय गस्लाफ्रा लेखोर फेखोर आदानिखौ मानो लाजोबखो नों सना नानि दा आं उफायबो गैया गरमाव बहा लानानै थांनो मा होनो मा मानो गस्ला सुखानायफोरजों गेले थाथ'थोंसै आं मा होनना बुंबावनो आरोना बेनो आरो बिमानि खामानिया मा खामानि दंसै नोंहालाय टाउनाव होनबा नै उन्दै गथ' लानानै टाउन जा गामि जा हार जागा खामानिखासै एक्सट्रा लाखानाय गैया नालाय बेनोसै आरो दे गेलेथारथोंसै ओमफ्राय माने ओरैबायदि जादों आरोना आंना फट'नाया फुङावनो ब्लगखौ एसे स्टार्ट खालामदोंमोन आङो फिसाजोखौ लानाया इन्ट्र'खौनो मारिनो बावगारबायना आङो माने बिराद गरम मोनो आरोना ओमफ्राय बांद्राय गरमबा आङो केमेराखौ बारा अन खालामनो हाया आंना बोरैबा जायो होननानै आं खिन्थाखादों सिगांनि ब्लग्सफ्रावबो मालाबा फोरमायनानै लाखायो आङो बेनिफ्रायहाय फुङावनो दुगैखानाय थेवबो इन्ट्र' मारिनो रोङाखै आरोना आङो ओमफ्राय नैबेखौ दा बेलासियावसो स्राय दाख्लै बायबावनाया गांसेया आखाइ खान्दा बायनानै गाननानै दाना एकदम बोरैबा मोनो आरोना आङो दाख्लै कनजिथा बिनानावसो बुंदोंमोन आङो आखाइ खान्दा गाननानै मालाय बे ओरै गोजा आखाइ खान्दा ब्लाउसआ बेखौ गाननानै मालाय रिल्स बानायगासिनो माने बे मोनसे आखाइ खान्दा ब्लाउसजोंनो बिराद रिल्स बानायदोंमोन नालाय बिनानावा जोंहा लागाथारनो ओंखायनो बयबो एसे बुंदोंमोन नालाय आरो कमेन्टफ्रावबो लोगोफ्राबो आंना होनदोलाय लांबाय नालाय ओंखायनो आंबो भिडिअ बानायनायाव होनाय जादोंमोनहाय दा मालायखौ बुंनाया आंहासो स्राय खान्दाखौनो गाननाय जाबायहाय गाज्रि मोननांलाहाय गोसोम बदि नोंखौ समाया होननानै गाज्रि मोननांला आरोना आखाइबो दङ दंनायालाय ओमफ्राय सोर सुजाहैबाय थादों गरमावलाय थाथोंसै एसे बार नांनायखौ आंबो गानथ'नोसै आरोना दा गाव गरम मोननायखायसो गाव मिथिदों होनजालायनाय आरोना बिसोर दाख्लै कनजिथा बिनानावा जि गरम मोननानैसो मालाय बार नांथों होननानैसो बिदि ओरै बार जागोन नांनायखौ गानदोंमोन खोमा बेखौनो आंहाबो बुंफ्रांगारबायना बे लोगोफोरनि कमेन्ट मोननानैबो फाफिफोरा बिसोर आंखौ मालाबा फोथैनोबो हागौहाय सुनिफोरा आरोना जिखियानो जादोला ओमफ्राय नै बेलासिनि दुगैखांनानैसो इन्ट्र'खौनो फुंनि इन्ट्र' बायदि मारनानै होनांबाय उफाय गैया दा अखा बालाबगासे होनानै हाखांलायबाय आरोनाथ' नोंथांमोना नायदो दिनै जोंहा मजा आरोना अ माइ गड बेसेबांबा गोबावजों दिनैसो अखानि महर आरोना दाखालि एसे हादोंमोन हानाया खिन्थु सोरांनायजों सान्दुं थिं दुंनाय आरोना महरखौनो नुखायाखैमोन खिन्थु दिनै एसे
मोजां हाबाय नै सान्थिल'खा आरोना खुनुरुखुम आंहाबो जि सुनानै दुगैबावदोंमोन बालाबगासेबाव आरोना बेलासिनि ओमफ्राय बेयावनो थाक्खि थुक्खि अखा दुगैखांनायजों अखा हानायजों देहाया थाजिम आंना दिनैसो बिदि थाजिमखौ मोननो हादों वाव साला नैबे सोनानै वालावसो एकदम दैया फ्राव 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 नांनो मोननांगौमोन सोनानै अखा जानांगौमोन बां दा मोनायाव थान्दा थाजिम उन्दुनो हासिगौमोन आरोना नै दाबो गुदुङैनो दङ जेबो जाखायाखै ओरैबादि गरम जाग्लुंखायो फैगोनहाय बबे जायगायाव बेबायदि अखा हाखो जोंना नै क'क्राझाराव एसे हासाबदों आरोना नै खिन्थु बेसे गोबाव थायो नायपात्ता दा दसेल' हानानै थांफिनोबाथ' गैला आइ सना दान्दिसेनो ओमफ्राय आंना गथ' गथाय ओरै सासे स्राय स्राय उन्दुलांजोब्बाय आरोना थान्दा मोन्दों बिसोरबो दिनै थाजिमनो माइसुंफोर सावनो गसिगोन आरोना सानैबो माइसुं बब्रा बब्रि जाजोब्बाय आयौ राजानाबो लाजाला आरो नानिनाबो खाफालानो माइसुं गोजासै आरोना बे जिखौ इगनर माने आंहा खननांगौसो दहाय रानजोबनाय आरोना खनस्रांनोसै आङो ओमफ्राय आं एसे नैबे अखा फ्रिद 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 नांस्रोनायाव एसे जिरायनोसै आरोना हारसिंनो एसे थाजिम जिरायनो लुगैदों आङो सारा दिन फिसाजोनि बाथाबनाय अयथासार आरो नङाबा जाब्रा खालामबाय थानाय दाखोर खालामबाय थानाय मोनफा मोनफा खामानि नै बिदि उन्दुबा एसे सिरि सान्थि जायो आरोना ओंखायनो थाथ'नोसै र' एसे आङो बेयावनो गैला आरोना अखाया माने नै अब्लाबो एसे मोजाङैनो हालांबाय अखा दामब्रा नंखायामोन माने बै मिडियाम साइज अखा खामोन आरोना थेवबो एसे गोबाव हानायखाय सिग्लाबजोबनाय बायदि मोनबाय आङो दुब्लिफ्रावबो माइ गायग्राफ्रा एसे रेहाय मोनगोन दैफोर खरान जानानै दङबा आरोना बेखिनि खोथिया फुनायाव दैफ्रा मोजां जुब जुब थागोन बायदि मोनदां दसेनो एसे जुजु हादोंना दा बेलेगावबो हादोंना हायाखै खिन्थु बेहाय हादों आरोना आं जेरावबो खबर लाथ'नायबो जायाखै माइ गायनाय होननायखाय माबा मोनसे खोथा गोसोखांदों आङो सिगाङावहाय गोदो गोदाय माइ गायनाय समावहाय इदि अखा जुब जुब हाना होबा आयु बेलावफ्राबो खम लिरलाव लिरलाव ओंखारोमोन खोथिया फुनायफोरावहाय बै मा होनो हा मोननाय माइ गायनायावथ' हाया मोनबा दोलो दोलो जाबा बेलावफ्रा बारा ओंखारख'नो हाया जेब्ला अखा हायो गायफुनाय समावनो खम ओंखारोमोन हाबसोनानै थानायफोरा आयु जोंथ' मा गियोमोन जोंनि आइया ओरैबादि बेलाव गियो आरोना बेस्रा आयु बेस्रा बोरै जे गायना फुनानै जाबोखोथाय अनाखाना आरोना आं उन्दैनिफ्रायनो जेब्लानिफ्रायनो गायफादों अब्लानिफ्रायनो नुनाय आरोना आइया बिराद गियो एकदम खोथियाफोरजों जेने थेने बोखालाबायनानै बेलेगखौ हायखांनानै गारहरनांगौ मानि गिबाय थायोमोन आरोना बेस्रा आंबो बिदिनो गिबाय थायो हायखांनानै गारहरनो मोनथारनांगौ खोथियाजोंहाय होमबासो आरोना बेलाव गोनां हाफ्रावसो माइया जायो होननाय खोनायो जोंना बिराद बेलाव दंमोन माइयाबो जानायालाय जायोमोन आरोना बिजनियावहाय गोदो गायोबा दाथ' रावबो गैला गायग्राबो दा आदिसो होयो आरोना बिस्रा आदिना थिखासो होबावोदां बिराद बेलाव गियोमोनहाय ओमफ्राय सोर बेलाव गियो फोरमायहरलाय आंनो नायफ्लांदोंबा कमेन्टआव आरोना ना गुरनायफोराव बाफ्लांबाथाय एकदम ओमफ्राय नायाबो गुराबाबो थानो हायाना लब बेलाव थेलाव मार गुलि आरोना गिबाबो गुरगोन गियाबाबो गुरगोन जेखाइफ्राव बेलावा गाखोनायबा जेखाइखौ दसे दोनहाबलायो आरोना माला ओंखारलाङो नेनानैनो एकदम ओंखारलांथाराबाथाय खुनुरुखुमबाबो एरख्लालायगोन आरोना माजोंबा गनफोरजोंनो मानो होनबा बुथारनांगौना नानि लबाथ' बेलेग रोखोमनिमोन दा ओमफ्राय बबाव माइ गायनाय बबाव ना गुरनाय बबे बिथांजों हाबा जानो गैला रोंगोना रोंलासैथाय आङो सेस बरबाद जाजोब्बाय सनाफोर आङो आरोना बिथांजों हाबा जानानैहाय जेबो रोंलासो जाहैसिगोन आरो आङो माने आखा फाखामोन मानसिया दा जेबो रोंला आङो बेलावनि महरखौनो बावलायलांबायसो खोमा आरोना ओरैबादि अबस्था दा गथ' गथाय नायफ्लानानै मोनजानायखाय आजादि मोनजानायखाय बिदि बुंदों आरो आं माने सनाफोरना माने हाबा जाखांनाय लोगो लोगो माइ गायनायबो गैला ओमफ्राय ना गुरनायाबो गैला माथो होनना बुंबावनो देनां बिथाङा मा होनो रिटायार फैबा जोंहा माइखौलाय गायफिनगोन होननानै जों साननानै लायो आरोना अब्लाहालागै गथ' गथायाबो देरहैसिगोन ना बिदि साननानै लायो दा मा जालाङो मावनो दांलाय जेबो गिनांगौ गैया गिया आङो मोखाङाव जाखिनि खामानि ओंखारबोदों बेखौ मावलांनो थाखाय आं माने हाखायो गिखाया बाट दा आजादि मोनजानायालाय मोनजादों आरोना बेखौनो सोरबा मेगनाव गोलैयोहाय नोजोराव गोलैयो आजादि जागासिनो दं सानो
हाथआ जिबना बिदि सोलिलांनांगौ नालाय बिदिनो सोलिथ'बाय आरोना बेखौलाय सोरबा सोरबा बुंनायखौलाय आं मानो टेनसन लानोसै दासिमबो खोनाफैयो आंनि खोमा खाथियाव नायदोंबाथ' मा होनना बुंबावनो आरोना बुंग्राया बुंथोंसै ओमफ्राय आं दा ब्लगखौ ओरैनो जास्ट अखा हानाय मा हानाय थान्दा आखाय बेखिनि ब्लगखौ लाबाय आङो नङाबाथ' गरमाव दासान्दि ब्लगफोरखौनो बानायनो गोसो जायासै सानसे थोलोंसो ब्लगा मोनसे बानायनो हायोमोन आङो गरमनि जुनैनो नै दिनै एसे थाजिम बिदिनो थाथ'बा हामिसखौलायहाय सनाफोर बोरैबा मोनलांथारबाय आङो ओमफ्राय आरो माने बिमा बुरिनि आखल नालाय गावनि फिसाफोरनि हार्टकेटफोरखौनो एसे सुट खालामनानै सोनानै दोननो मोजां मोनो बेखौनो मोजां मोनाब्ला मोजां मोनबाय एसे मोजां मोनाबा मोनासै आरोना मा लिरि लाला गथ' गथायनि ब्लगखौनो होबाय थायो होननानै थ' सम सम बिमा बुरिनि ब्लगसा बिदिबो जाहोलाङो जेब्लायबोथ' जेनेबा बेलेग बेलेग देखायनो जेबो गैया जाहैयो नालाय ब्लगखौ जेने थेने मोनसे होनो नालाय ओंखायनो गथ' गथायबाबो सोनानै दोनलांबाय आरोना उनाव गावसोर नायबाय थाथोंसै मादि जाब्रा दिगदार होयोमोन बिमाखौ थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसखौनो फरायनो लांबाय एसे अखा हानाय मा हानायखौनो शेयार खालामबाय आङो थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय